आरज गाबो नोंखौनो आफा आन्थु खेरायना गोरबो बिखा नोंनो बावहरना आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि जथा सेरजा सिफुं गंगनानि देंखोजों आखायाव बिबार लाना खुलुमहरो जों नुजाफै आफानो गोथार मंगलबारनि गोथार बे खेरायसालिया मुलुग संसारनि बे खोमसि दौलेङा जोंनि जिउमाखौ सिजौ गुदियाव नोंखौनो नेनानै दङ जों आरज गाबनानै नाजावदो सास्रिदो जोंखौ अननानै आलारि बाथि सावनानै बिबारे सारनानै खुलुमबाय आफा जोंनि अगियान खर'नि जेंसिखौ फोजोनहोफै आफा जोंनि नखर संसारखौ आफा सोरां होफै थाबाय था नों आफा जोंनि खेरायसालियाव नुवाब्लाबो सिबिगोन जों नोंखौनो अरा दिन्थिहरदो फोरोंहरदो जोंनि साननायखौ अराय नों जाफुंसार हरदो गियान सोरां बयनोबो आफा